सिनायनानै लानायनि सम जाबाय रायजो राजा नोंथांमोन। दा बेनिखायनो बड'लेण्ड सोमावसारनायखौ लानानै राजखान्थि खालामनाय, राजनैतिक फेक्टर खालामनाय, भट मोननायनि लालसा खालामनाय बेफोर जेबो खामानि गैया। बेफोर आबेग, बेफोर माने जोंनि इमोसनजों जेबो गेलेनाया जेबो लाब गैया रायजो राजा नोंथांमोन। जोङो जुजिनांगोन, सोमावसारनांगोन, दैदेनगिरिखौ सिनायनांगोन, सोर दैदेनगिरिया थार लामाजों थाबायदों। दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन, सोमावसारनाया कन्टिनिउ जागोन, सोमावसारनाया आंथोरजयै जागोन जेलासिम जेंनाया सुस्राङा। सोमावसारनायानो लामा, सोमावसारनायानो जेंना सुस्रांनायनि मोनसेल' गोथों लामा। आरो बेनिखायनो जोङो दिल्लीयाव फैगौ 9 डिसेम्बराव, डिसेम्बर दाननि 9 अक्ट'आव जोङो दिल्लीयाव आरो फिन खेबसेबाव विदर्भ आरो बड'लेण्ड दाफुंनाय, विदर्भ रायजो दाफुंनाय बेखौ लानानै जों सोमावसारनायनि हाबाफारि लादों। आरो बिनि थाखाय जोंनि आइ आफा, जोहोलाव, सेंग्रा, बिग्रायारि लाइमोनफोरा दिनै दिल्लीयाव थांनो थाखाय थाग थियारि जादों। दा बेनिखायनो बे मेसेजखौ आं होबाय। आरो दिनै गोदानै माखासे थासारि फैदों, बे जाबाय दिनै भारतनि पार्लियामेन्टआव विदर्भनि सासे एमपिआ दिनै गोदानै 15 जन 10 जन एमपिनि सिगनेसार लानानै विदर्भ रायजो जानांगौ होननानै बिल लाबोदों। बे प्राइभेट मेम्बार बिल, बे सरकारनि बिल नङा, बे एमपिआ लाबोनाय बिल। आरो बेखौ डिसकासनाव लाबोनो हायो एमपिफोरा जुदि सिगनेसार मोनोब्ला। दा बेनिखायनो बे थासारियाव दिनै जोंनि रायजो राजा बिग्रायारिफोरा गोनो गोथो जानो गोनां गैया। बे सरकारनि बिल नङा, बड'लेण्डआ थालांसिगोन, विदर्भआ जासिगोन बेबायदि बाथ्रा गैया। दिनै विदर्भ रिजनाव महाराष्ट्रनि इलेक्सनाव माने बिजेपिआ, दानि मदि सरकारा बा बिजेपि दला दिनै 15टा सिट बिथांमोना जेननो गोनां जादों। आरो बे जेननायनि थाखायनो दिनै बिथांमोना माखासे थासारि क्रिएट खालामनायनि सार्थआव रायजो राजाफोरनि समर्थन नागिरनानै दिनै बे बिलखौ टेबोल खालामदों। दा बेजों विदर्भ रायजो जाया। जों लुबैयो विदर्भआ जानांगौ, बड'लेण्डआबो जानांगौ, नाथाय विदर्भआ जाग्रोसिगोन, बड'लेण्डआ थालांसिगोन बेबायदि बाथ्रा गैया। दा आङो बेबायदि समाव आङो बारा गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै जे जोङो समाजखौ थिगैनो लाखिनांगोन। दिनै मेट्रिक आनजाद, हायार सेकेन्डारि आनजाद फैगासिनो दङ। जोंनि लाइमोनफोरा, जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना आनजाद लिरगोन, बिनि थाखाय जोङो जोथोन लानांगोन। जौ जुवा मेला खुंनाय, दिनै उन्दै बैसोआव हाबा जानाय, खोमसि फोथायनाय, दायना दायनि फोथायनाय, बे थासारिनिफ्राय जोङो उद्धार मोननांगोन। बे थासारिनिफ्राय जोङो गावखौनो सुस्रांनांगोन आरो जोङो समाजखौ गोथारै गोग्गोयै जों दाफुंनानै लानांगोन। होमबासो बर' हारिया बैज्ञानिक माने पद्धतिनि गेजेरजों, साइन्टिफिक माने थिंकिंनि गेजेरजों जोङो हारिखौ दाफुंनानै लानो हागोन। दा बेनिखायनो माखासे नेता दैदेनगिरिफोरा दिनै मेला खुंनायनि नामाव दिनै जौ जुवा, दिनै केसिनो मायबा मायबि दिनै खालामनो नागिरदों। मेलायानो माने 15-20 दिन जुवायानो, बे मेलायाव जेराव मेला जायो बेयाव जुवायानो थाखायो। आरो बे जुवायाव हाजार हाजार मानसिनि न'नि धन सम्पति सिलिंखार जायो, जिबना सिलिंखार जायो। आरो बेबायदि थासारिखौ दिनै लाबोनानै बर' हारिखौ जौ जुवा बेनि गेजेरजों बेंगुरा खालामनायनि, राजनैतिक सार्थ लाबालाब खालामनायनि दिनै माखासे थासारिखौ जोङो नुनो मोनदों। दा बेखिनियाव जोङो बुंनांगोन, আজি এই সময়ত কিছুমান দল সংগঠনে, কিছুমান নেতা বিলাকে, আজি নৱকৰণীয়ায়ে আৰু যোগেশ্বৰ কলিতা বড়ো সংগঠনে আজি কৈ আছে যে বড়োলেণ্ড হলে অসমখন জ্বলিব। বড়োলেণ্ড কেতিয়াও হ'ব নোৱাৰে, বড়োলেণ্ড কেতিয়াও সম্ভৱ নহয়, আমি বড়োলেণ্ড হ'বলৈ নিদিওঁ, সেই ৰাজনীতিক কথাবিলাক কৈ আছে। আৰু বড়োৰ মাজত বিভাজন আনি পেলাই আমাৰ যি ভাতৃত্ববোধ, আমাৰ যি মিলা প্ৰীতি, আমাৰ মাজত যি ভাই বন্ধুৰ সম্পৰ্ক আছিল বড়ো অসমীয়া ৰাজবংশীৰ মাজত, সেই সম্পৰ্কটো আজি নিষেধ কৰিব বিচৰা আমি দেখিবলৈ পাইছোঁ। ইয়াৰ কাৰণে নৱচৰণীয়া আপুনি জানি লওক, আপুনি এটা কথা শুনি লওক যে এই সময়ত আপুনি যিখিনি কথা কৈ পেলাই ৰাজনৈতিক লাভালাভ কৰিব বিচাৰিছে, BTC দখল কৰিব বিচাৰিছে, এইটো আপোনাৰ কেতিয়াও সফল নহ'ব। নৱকৰণীয়াৰ BTC দখলৰ যি চিন্তা, যি প্ৰতিপালে তেওঁৰ যি ৰাস্তা, এইটো কেতিয়াও আমি সফল হ'বলৈ নিদিওঁ, কেতিয়াও সফল হ'বলৈ নিদিওঁ। কাৰণ এই BTCখন জন্ম হৈছে, সেই BTCখন গঠন হৈছে হাজাৰ হাজাৰ মানুহৰ শ্বহীদৰ বিনিময়ত। সেই BTCত আমাৰ বড়ো মানুহৰ, বড়ো জনগোষ্ঠীৰ, অন্যান্য জাতি জনগোষ্ঠীৰ
বিভিন্ন দল সংগঠনৰ ইয়াত সংগ্ৰামৰ সকলো দল সংগঠনৰ সমৰ্থন আছিল, সকলো জাতিয়ে সমৰ্থন কৰিছিল। কোনো নৱসৰণীয় যোগেশ্বৰ কলিতাই আগৰ পৰা সমৰ্থন জনাই অহা নাই। আপোনালোকে আগতেও বাধা কৰিছিল, এতিয়াও বাধা কৰিছে। বাধা স্বত্বেও BSc হৈ গ'ল, BTC হৈ গ'ল আৰু অনাগত দিনত বদলেন হ'বলৈ গৈ আছে। আপোনালোকে যিমানে আন্দোলন কৰক, যিমানে বাধা দিয়ক, বড়ো অনাবড়ো ৰাজনীতি কৰক, কেতিয়াও এই ৰাজনীতি সফল নহ'ব। ইয়াৰ কাৰণে আমি ক'ব বিচাৰিছো, আপোনাৰ বদলেন বিৰোধী যি বাক্য, বদলেন বিৰোধী যি মন্তব্য, বদলেন বিৰোধী যিখিনি কাম কাজ, সেইটো বদলেন বিৰোধী কৰিব কাৰণে নহয়, খালি ৰাজনীতিক লাভালাভ অনাবড়ো ৰাইজক ঠগাই পেলাই, তেওঁলোকক মানে বুজাই পেলাই কেনেকৈ ৰাজনীতিত ভোট পাই পেলাই BTCখন দখল কৰিব পাৰে, ইয়াৰে মাত্ৰ এক পন্থা, ইয়াৰে মাত্ৰ এক ষড়যন্ত্ৰ। তো ইয়াৰ কাৰণে সেই ষড়যন্ত্ৰ, এই পন্থা আমি কেতিয়াও সফল হ'বলৈ নিদিওঁ। আমি কোনো জাতি জনগোষ্ঠীৰ বিৰোধী নহয়, আমি কোনোবা কোচ ৰাজবংশী আদিবাসীৰ বিৰোধী নহয়, আমি কোনো জাতি জনগোষ্ঠীক আমি বিৰোধিতা কৰা নাই। আমি সংগ্ৰাম কৰিছোঁ শান্তিপূৰ্ণভাৱে, গণতান্ত্ৰিকভাৱে। আমাৰ যি সমস্যা, এই সমস্যা সফল কৰিবৰ কাৰণে, বদলেন গঠন কৰিবৰ কাৰণে আমি মানে অহৰহ যি সংগ্ৰাম আমি অব্যাহত ৰাখিছোঁ। তো ইয়াৰ কাৰণে আমাক দায় জাপি লাভ নাই, আমাক কৈ লাভ নাই, আমাক বাৰে বাৰে আপোনালোকে আঙুলি টুঙাই একো লাভ নাপাব। আপোনালোকে ৰাজনীতি কৰিব আহিছে, ভালকৈ ৰাজনীতি কৰক। আপোনালোকে তেজ বৈ যোৱা, জুই জ্বলা, সেই হিংসাৰ কথাবিলাক আপোনালোকে নক'ব। তো ইয়াৰ কাৰণে আজিৰ এই মঞ্চৰ যোগেদি, গণসমাৱেশৰ যোগেদি নৱসৰণীয় ডাঙৰীয়াক ভৱিষ্যতলৈ এনেকুৱা বদলেন বিৰোধী মন্তব্য দিয়াৰ পৰা বিৰত থাকিবলৈ আমি आह्वान जनायसु तो रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे समाव आं गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै जे बयबो सोमावसारनायाव बाहागो लानांगोन जिखुनु समाव जिखुनु थासारियाव भारत बड'लेण्ड जेंना सुस्रांनाया जाफुंनानै फैनो हायो आरो बियो फैबाय थानाय समाव खामानि मावनायनि गेजेरजोंनो जाफुंसारगोन सोमावसारनायनि गेजेरजोंनो जाफुंसारगोन दा बेनिखायनो बयबो रायजो राजाया मोनसे आत्मविश्वास फोथायनाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव लाखिनानै दैदेनगिरिफोरखौ फोथायनाय बिश्वास बे बिश्वासाव लाखिनानै जाहाथे सोमावसारनायाव बाहागो लायो आरो खौसेथिखौ जों अराय लुबैयो दिनैबो लुबैयो आरो बेखौ बुंनानैनो बयबो रायजो राजानिसिम बिग्रायारि साबायखरखौ बावनानै दिनैनि बे सुबुंगौमानि जि बुंथिनाय बे बुंथिनायखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय जय बड'लेण्डनि जय बड'लेण्डनि